उन्दै बैसोआवनो हाबा जादोंबोला बेबायदिनो बेमार आजारफोरा थब हमनो नागिरो आरो हाय लोगोफोर आं दायो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दायो भिडिअआनो जागोन जों दायो बाजाराव थांनो नागिरदों आरो ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबाथाय लाइक कमेन्ट खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्लाथाय अनलाइन साबस्क्राइब खालामना होदो आरो थ' बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै मामाबो थांगोन ओमफ्राय फिसाजोबो थांगोन आरो रेडि जागासिनो आं दायो देखायगासिनो आरो ना लोगोफोर नायलांबाय थादो नै मामाया थांफाग्रोबाय आरो जोंहानि बाजै जायो गामिनि थांदै मोजां थांगोन आयं आलासि फैगोन सोर आलासि ए जों दायो एक्टरजों थांफासिगोन आरो एक्टरा लांनो फैदोंनो आरो बाजारावनो दोनहैखायोमोन बियो फुङावनो बाजाराव थांदोंमोन आरो ओमफ्राय दायो बियो लांफायसिगोन जोंखौ दायो जोङो बजारनिफ्राय सफैबाय आरो न'आव ओमफ्राय आङो मोजां देखायजोबनो हायासै मानोना बिराद गरममोन आरो बेनिखायनो आं मोजां देखायजोबनो हायासै आरो जिखिनि हायो माहाय देखायबाय आरो आङो नै फिसाजा खाम जाबाय थादों मा मैगं ओइ मा मैगं जागौमोन आरो फिसाजोआ ओमफ्राय खानायबो सिनजाबोनो मोनासै बिसोरा गरमखायनो बिराद स्पिडाव लाना फैबाय आरो एक्टरा मालाबा सिनजासिगोन दायो जोङो खाम हारि जाखांनानै दसे जिरायदों आरो औवा सायहायावहाय ओमफ्रायो दाखालि आंखौ साइरेन लानायखौ माने मा जादों होननानै कमेन्ट खालामदोंमोन आरो ओमफ्राय आङो देहाफोरा थिग नङैखाय रिप्लाय होनो हायासै ओमफ्रायो आंहा माने थैया 5% ल'सोमोन आरो ओमफ्राय थैनि सेलेन लाबाय थादोंमोन आङो लोमजाबाय थादोंमोन सिं सिं आं पात्ता खामाखैमोन आरो ओमफ्रायो लोमजानाया गोसा जानायावसो आङो डाक्टरनियाव थांदों आरो सेलेन लाबाय थादोंमोन आङो ओमफ्राय बेखौनो सोंहरदो आरो माने मा जादों होननानै सोंहरदोंमोन आरो आं लोमजानाय जादोंमोन आरो ओमफ्रायो थैयाथ' गैखाया प्रेसाराबो ल'निसायबो फुरा ल'खा आरो प्रेसारफोराबो दायो जथेस्थ' आराम मोनबाय आरो देहाखौ उन्दै बैसोआवनो हाबा जादोंबोला बेबायदिनो बेमार आजारफोरा थब हमनो नागिरो आरो बेनिखायनो आं बायदि रावबो उन्दै बैसोआव हाबा जानाङा दे लोगोफोर माने उनाव पस्तायनांगोन आरो सेंग्राफोरखौबो बुंदों सिख्लाफोरखौबो बुंदों आरो माने उन्दै बैसोआव हाबा जाखानाङा आरो नांगौबा बैसो जानानै जादोंबाथाय गावनिनो मोजां जायो आरोना लोगोफोर बेनिखायनो आङो सेंग्रा सिख्लाफोरखौ होनदों आरो माने उन्दै बैसोआव हाबा जानाङा आरो बिराद खस्थ' मोनो देहाफोरनि थाखायबो आरो खामानि हारि मावना जानायनि थाखायबो बिराद उसुबिदा जायो आरोना लोगोफोर साननैसोबानो माने गुवाहाटियाव थै होनो लाना थांनांसिगौ मोनदों आरो डाक्टरा ओमफ्राय आरो जायफोरा आंखौ माने सोंहरदों खबर लाहरदों बिसोरनि थाखाय थेंक इउ स' माच गोसो गोरबोनिफ्राय आरो खबर लानायनि थाखाय ओमफ्राय आङो भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय